deh. Wow. Bidiनो नोंखौ र' साला नोंखौ बोरो दिरुआ बोरो अबाव थांखो बोरो अ मोनबाय र' सालाखौ गवा बियो दिनै आंजों मोनथारसिगोन अ हाखांबाय जागोनलै जागोन जिरायबाथाय नैबे थेथेर आङो हरगोन ना मा जखालदोंलाय आं हरगोन टेनसन दा खालाम जेबो सिन्था खालामा नोङो आं हरगोन ना आइदै बेखौ होथारगोन अबाव थांखो बियो बोरो अबाव थांखो बियो बोरो गारा नों सान र' साला बे बस्थायावनो थाखो मानसि नुखान नङा बे नुखान नङाबा बे बोरो सोर मा बे बोरो होथारलाय गदिनावले गारालां होखामथारलां बोरो अथाखफोर बियो बोरो अथाखफोर बियो हा साला सर बेयाव सारदों